Hello man गोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन दिनैहाय जोंनि बर' हारिनि डिवाइड आसाम 50-50 आ बबे खन्दोआव जोबथाखो थारैनो बे डिवाइड आसाम 50-50 खौ नोंथांमोना दायो बे 5 बोसोराव नोंथांमोना खोनानो मोनासै आरो मानि थाखाय खोनानो मोनासै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोनानो मोनगोन बा बुजिनो मोनगोन थारैनो बैफोर समाव जोंहा बर' हारियाव गोबां खौसेथिमोन आरो खौसेथि जानानै डिवाइड आसाम 50-50 होनदोंमोन होसिख्राव सरकारनिसिम डिवाइड आसाम 50-50 बाथ्राखौ जों दिरुनदोंमोन दिनै बे बाथ्राया दिनैहाय डिवाइड आसाम 50-50 होननाय बाथ्राया दासिम नैबे 5 बोसोराव जोंहा जोबथ'नानै दं आरो माब्लानि दिनाव आरो माब्रै बे डिवाइड आसाम 50-50 होननाय बाथ्राया माब्लानि दिनाव फैफिनगोन नैबे बाथ्राया साननो गोनां जानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन आरो सोरनि दैदेननायाव बे जोंनि बर' हारिनि डिवाइड आसाम 50-50 आ जोबथ'खो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो बिटिआर सुक्ति जायामोनब्ला जोंहा डिवाइड आसाम 50-50 आ सोलिबाय थागौमोन आरो जोंनि बर' हारियाव गोबां खौसेथिया बांसिनगौमोन दिनै नोंथांमोना साननानै नाय दिनै जोंनि हारिनि गेजेराव डिवाइड आसाम 50-50 गैयिनिफ्राय दिनै बर' हारियाबो दिनै गावस्रालांगासिनो बबेबा पार्टियाव दिनै जोंनि हारिजों हारिनो गावस्रालायगासिनो थारैनो बे बाथ्राया सैथो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै गोबाव समनि गेजेरजों दिनै बिटिआर सुक्तिया जादोंमोन नाथाय बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय दिनै डिवाइड आसाम 50-50 होननाय बाथ्राखौ जों खोनानो मोनाखै आरो आं खोनानो मोनाखै दिनै सरकारजों रायज्लायगासिनो जानो हागौ दिनै सरकारजों रायज्लायगासिनो जानो हागौ नाथाय दिनैहाय बर' हारिनि गेजेरावनो दिनै गावजों गाव गोरोबनाय गैलिया गावजों गावनो मेरलायगासिनो दिनै सोरबाया सोरनिबा पार्टिखौ लानानै सोरबाया दिनै सोरनिबा पार्टिखौ लानानै आरो बे आखुथायखौ सोर लाबोखो सोरनि दैदेननायाव जाखो दिनै नैबे बाथ्राया साननो गोनां जानानै फैदों स' नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो आं मानव गेदेर जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सुक्तिया थारैनो बे सैथो नंगौना नङा आरो जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय जादोंना जायाखै नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा डिवाइड आसाम 50-50 बै समाव एबसुनि सोमावसारनायजों लोगोसे जों बयबो रायजो राजाफ्रा खौसेथिमोन दिनै बैफोर सोमावसारनायखौ नोंथांमोना आं क्लिप होनो सानदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय क्लिपखौ डिवाइड आसाम 50-50 बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बर' हारिनि थाखाय जों थैबावगोन गावनि जिउखौ बावनानैब्लाबो बड'लेण्डखौ जों लाबोगोन जै बर' हारिनि जै न' बड'लेण्ड न' रेस्ट जोंनि बर'फोरखौ जै बर' हारिनि जै बर' हारिनि बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया मावलांबाय नामा बै हाजोआव बर'नि जिउ खहा जानायखौ अब्ला रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना थारैनो बुजिबाय दिनै डिवाइड आसाम 50-50 आ मानि थाखाय थाथ'खो जानो हागौ दिनै डिवाइड आसाम 50-50 आ सानसे समाव सोमावसारनाय फैफिनगोन आरो दिनैहाय डिआर नाब्ला रन्जन दैमारी सारा जोबथे समनिफ्राय गयोब्ला थारैनो निस्सय जोंनि डिवाइड आसाम 50-50 आ थारैनो जाफुंगोन होननानै आं मिजिं खालामो आरो आसा खालामो स' नोंथांमोननि अननाय आरो आर'जजोंनो दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारी सारा जाहाथे जोबथे साननिफ्राय उदां जायो आरो गासैबो NDFB फ्रा जोबथे साननिफ्राय उदां जायो बेखौ आं मिजिं खालामो निस्सय नोंथांमोना बुजिबाय डिवाइड आसाम 50-50 आ सोरनि दैदेननायाव थारैनो थाथ'मारखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै डिवाइड आसाम 50-50 गैयिनिफ्रायनो दिनै बर' हारिया दिनै थेर बेथेर गावजों गाव गावस्रालायनानै दं थारैनो बे डिवाइड आसाम 50-50 सोमावसारफिनोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया निस्सय खौसेथियाव फैफिनगोन होननानै आं सानो पलिटिकेल लिडारफोरखौ गोजानाव दोननानै दिनै जोंनि बर' हारिया खौसेथि जामारोब्ला दिनै निस्सय जोंनि दाबि जे जोंनि थांखिमोन बेयो निस्सय जाफुंहैगोन आरो जोंनो नांगौ जोंनो गिबियाव डिआर नाब्ला रन्जन दैमारी सार NDFB नि जाय लिडार
जाय NDFB नि गायसनगिरि आरो लोगोसे गोबां केडारफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ जोंनो नांथारगौ आरो बिथांमोना निश्चय जोबथेसालिनिफ्राय उदां जामारोब्ला दिनै निश्चय डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनाया जाफुंगोन आरो डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनाया जाफिनगोन होननानै आं मिजिं खालामो आरो जोंनि जे थांखि जोंनि जे सिमां डिभाइड आसाम 50-50 आसामखौ खावनै खालामनाय बे निश्चय मोगथां मुलुगाव जाफुंगोन होननानै आं आसा खालामो। अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय।